दिनै धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय खुन्थिया गायसंनाय जाबाय। देग्लाय धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि खुंगा 18थि बोसोरसालिया जथुम्मा खुंनो दिनै लाइ खुन्थियाखौ गायसङो। धेमाजिनि सेङाजान माजरबारि बर'गुदि फरायसालियाव लाइ खुन्थियाखौ गायसननाय जाबाय। गाहाय खुन्थिया गायसंनाय हाबाफारियाव बाहागो लायो मिरु बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि सोरजिला औवारि बिथाङा लोगोसे बाहागो लायो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि सोमस्रि बर'जों लोगोसे गोबां जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोन आरो सिलाफोथार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रबिन दैमारि, सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि सनसिं ब्रह्म आरो लोगोसे सिलाफोथार दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि रन्जु गयारि आरो ओनसोलनि गोरों गोरा मेलेमजिबि रायजो राजाफोर बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसारहोयो। दुखु खस्थ' जालासिनो अबंगसनि अननायाव जाहाथे मोजाङै मोजां जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 18थि नै बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ जोङो 7 आरो 8 मार्चआव लानो थाखाय दुलाराय बुहुमनां आइजो सान फालिथायजों लोब्बा लानानै बेखौ खुंनो थि खालामदों। दिनै बिनिनो सेङाजान माजरबारि बर' गुदि फरायसालियाव बिनि गेलेग्रा फोथाराव जोङो बे हाबाफारिखौ लादों। बे हिसाबैनो दिनै बेहाय गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिमोन। दिनैनि बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ गुबैयै खुन्थिया हमजेननाय बिबानाव जोंनिनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दानि बोसोनगिरि आरो गायसनगिरि जोंनि गाहाय नेहाथारि आब' सोमस्रि बर' मानगोनां बिथाङा गाहाय खुन्थियाखौ गायसनजेननाय हाबाफारियाव आखाइ हमनानै होयो। लोगोसे बिथांजों लोगोसेनो बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियावनो जोंनि बर' थुनलाइ आफादनि दानि सासे नेहाथारि लोगोसे बिथाङा जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिबो बोसोनगिरि मुस्रिमा सोरजिला औवारि बिथाङाबो बिथांजों बे हाबाफारियाव बाहागो लाफायो। लोगोसेनो दिनै जोंनि धेमाजि जिल्लानि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोर बानजाय आफादनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोना बेयाव लोगोसेनो बे ओनसोलनि दिपा ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा जोंनि बे हाबाफारि